कास्टम बसुमतारी बिथाङा आथिखालाव जोंनि बिटिआर रिजनाव फैनानै गोबां बाथ्रा बुंबाय थानायखौ नुदों। बिथाङा बिकेडाब्लिउसिनि, जाय बिकेडाब्लिउसिखौ प्रमद बर' बिथाङा सोरजिदों। थ' जियानो जाया मानो, कास्टम बसुमतारी आंनि फंबाय बायदि, जों एखेलगे आबसुआव मावोमोन आरो बिथाङा प्रमद बर' दैदेननाय आबसुनि जि बर'नि थामोन्था सिनायथि रैखाथिनि थाखाय सोमावसारनाय, बेयावहाय मोनसे समनि दुलाराय बर' फरायसा आफादनि बारग' गाहाय नेहाथारि Ramya P Narzary, vice president education secretary, बिथांजों आसि हमै हमै फैफानानै प्रमद बर'नि आसियाव हमनानै देरनानै बर'नि थामोन्था सिनायथि रैखाथिनि अ आ बिथाङा सोलोंदों। बिथाङा बर'जों लोगोसे जोंनि जास्टिस, न्यायनि, आयेननि बाथ्रा, मोनथायनि बाथ्रा बिथाङा सोलोंदों। क'क्राझार बड'फा हाउसआव थानानै बिथाङा प्रमद बर'नि अ आ सोलोंनानै देरदों, लावदों, दिनै लिडार जादों। थ' बिथाङा मा जाहोननि थाखाय आबसुनिफ्राय रिजाइन लानो गोनां जाखो, बड'फानिफ्राय थांना गलाघाटआव मानो थानो गोनां जाखो, बेखौ बिथाङा गावनि खुगाजों बुंथों आरो बेखौ बर' रायजो राजा आरो दिनै दुलाराय बर' फरायसा आफादनि दैदेनगिरि, आन्सलिक, डिस्ट्रिक्ट, सेन्ट्रेल गासैबो मोनथियो। बे आनादार चेप्टार। आरो बिदिनो आबसुआव थानानै प्रमद बर'जों अ आ सोलोंनानै देरना लावना लिडार जानानै जि बिटिसि एकर्ड, बिटिआर एकर्ड, बिटिआर एकर्डनि थफ्ला बोबथिंनाया बिथाङानोमोन। बड'फा हाउसआव थानानै जि दिल्लीनिफ्राय जायखिजाया हाबाफारि फैनाय, बेग बिदिं बोबथिंनाय, बे कास्टम बसुमतारियानोमोन। नाथाय दिनै दुर्भाग्यजनक, बिथाङा आबसुआव थानानै देरना लावनानै दिनै बिटिआर सुक्तियावहाय दिनै सोर बिथिं जौगानायनि थाखाय दिनै जि प्रमद बर' नेतृत्व इउपिपिएल बेयाव थानानै खामानि मावफानो मोनैया बिथांनि थाखाय खाफाल मोन्दानि बाथ्रा। बिथाङा दिनै जाय बिटिसि सुक्ति खालामनानै हाग्रामा महिलारि बिएलटिनि दैदेननायाव बिथांमोना 17 बोसोर सालायखांबाय, बिथांमोननि एजेन्डाया जोब्बाय, बिथांमोना बिटिआर खालामनो हायाखिसै बा बिटिसिखौ एरिया एक्सटेनसन खालामनो हायाखिसै, बिकेडाब्लिउसिखौ लाबोनो हायाखिसै, बर'नि सोर बिथिं जौगानायनि थाखाय बाथ्रा साननो हायासै। दिनै जाय हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएफ जि समावहाय गावनि लोगो गेदेमा दैदेनगिरि, सिनियर दैदेनगिरि बिथांमोनखौ गोबां आलानि आथानि गावथारलायनाय बायदि थासारिजों बर' बिमा आइ आफा मेगन मोदै जि जारिमिन, बे मोनसे ब्लेक चेप्टार, बेजों बिटिसि जि सालायनाय बियो जोब्बाय। नाथाय दिनै कास्टम बसुमतारी, आं दिनै बुंगोन आंनिनो लोगो रिन्जय बर', अर्जुन, बिथांमोना मानि थाखाय दिनै जाय बिथांमोना दिनै बिटिसि सुक्ति खालामनानै जाखांजोब्बाय, खुसेर बिदि बायदि साबाल'सै, खुसेर बिदि गैला, बे बेयाव थानानै बेखौ बोखांनो नागिरनाया बिथांमोननि थाखाय खाफाल मोन्दा होननानै आं सानगोन। दा बेखायनो आं खावलायगोन, दिनै कास्टमा बुंदों जाय प्रमद बर'आ बिथांखौ फेदेरबाय फोलावबाय आरो बिथाङा दिनै बिथां बुंनायजों प्रमद बर'आवहाय आबसुफोर गाव गासैबो जेबो खुथि खालामनो हाया। बिथाङा हाग्रामा महिलारिजों बोरै आंगो जाखो आं खोनादों, गोबां बेयावहाय गावनि न'खरखौ दैदेननो गोबां लेनदेन जादों, बेफोर बाथ्राखौ आं खोनानो मोन्दों, बेसेबां सैथो आं मिथिस'आ। दा बेजों लोगोसे आं दिनै बुंगोन, दिनै कास्टमा जि बुंदों प्रमद बर' हाटाव बिटिसि बासाव, दिनै मालाबाबो बे ओंथि गैया। खारन बेवहाय कास्टम बसुमतारिया जाय गलाघाटआव थायो, बिकेडाब्लिउसिआव थायो, बेखौ सोर सोरजिखो? प्रमद बर'आ सोरजिबाय। एनडिएफबिनि जि सागानगिरि, दिनै बिकेडाब्लिउसिनि सागानगिरि मिनेस्वर बसुमतारी, रन्जन दैमारि आदा बिथांमोन, गबिन्द सार बिथांमोन, प्रमद बर' बिथांमोन दिनै बिकेडाब्लिउसिखौ सोरजिबाय, बिटिआरखौ सोरजिबाय। थ' कास्टमा गावनि जिथु बिथा बिकेडाब्लिउसि सोरजिनाय बिनि हेंथा खालामनायनि कारना मा? मिहिनेस्वरजों बिकेडाब्लिउसिआव थानानै बियो मानो खामानि मावनो हाया? दिनै ब्रिटिसाव फैनानै बेहा मा बिटि दङ? दा हाग्रामायाथ' बुंखाबाय नङा होमबा, फेरेंगा सारमोन बायदि सुक्तिकारिखौ बिथाङा माने बिदिसि होननानै बुङो। अब्ला कास्टमाबो दिनै बिदिसि जानानै हाग्रामाजों खिथु खिथु थाफाना मा लाब जागोन? दा बेखायनो आङो रायजो राजाखौ खावलायो, कास्टमा सोर बेखौ बयबो मिथिखागौ। आरो बियो दिनै बिपिएफआव थांनानै हाबा बिपिएफखौ बेसेबां बासायनो हागोन, बेसेबां गाबथानो हागोन बेखौ रायजो राजाया मिथियो। जों मिथिगौ दिनै बर' माहारिया जोंनि जि थामोन्था सिनायथि रैखाथिनि थाखाय जि जुजिनाय बेजों खारबाय थादों। जों बर' माहारिया जुजिनानै दिनै बिएसि एकर्ड खालामदों, बिटिसि एकर्ड खालामदों, दिनै बिटिआर खालामदों। दा फैबाय थानाय समाव बे गासै एकर्डफोरा इमप्लिमेन्टेसन जानायनि उनाव आरो जों जुदि जोंनि थामोन्था सिनायथि रैखाथिनि थाखाय जे बड'लेण्ड जुदि नांगौब्ला बेनि थाखाय दिनै आबसु बायदि गोथार गेदेमा आफाद आरो बर' साहित्य सभा आफाद, बर'नि मेलेमजिबि आरो राजनितिक दैदेनगिरि बिथांमोना डिसिसन लागोन। नाथाय दिनै बे कास्टम, रिन्जय, अर्जुन बिथांमोना हाग्रामाजों थांफा फैफा हांफ्ला सिफ्ला खालामनानै जेबो लाब गैया, बा खालामबाय थाबाबो बिथांमोना जेबो खुथि खालामनो हानाय नङा। बेखायनो आं रायजो राजाखौ खावलायो, दिनै बे कास्टम, रिन्जय, अर्जुन बिथांमोननि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैलिया, हाग्रामा महिलारि बिथांनि बाथ्राखौ खोनासंनानै लाब गैलिया। जों दिनै बिटिआर सुक्तिनि उनावहाय दिनै जिखिनि दफाफोर मोनदों बेफोरखौ मोजाङै मावफुंनानै आरो जोङो साफ्रोमबो दिनै सोलोंथाइ गोनां इयुथ लाइमोनफोरखौ जोङो हंस्थापन होनानै बर'नि ओनसोलनि आरो गुबुन गुबुन हारि माहारिखौ लानानै ओनसोलनि दाथायारि दिनै लामा दालां बिनिफ्राय समाजनिफ्राय लानानै सोलोंथाइ बिथिं, आबाद बिथिं, फालांगि बिथिं गासै बिथिङाव खामानि गोजोनै खामानि मावनायासो जोंनि थांखि आरो उद्देश्य। बेखायनो दिनै प्रमद बर' सागानगिरि बिथांमोननि दैदेननायाव दिनै एनडिपिनियानो होन, इउबिपिअनि दैदेनगिरि बिथांमोनानो होन, गासै जयै जे खामानि मावबाय थादों बिथांमोना ग्रोम ग्रोमै मैदेर बायदि थाबायलांनानै खामानि मावबाय थागोन। आरो बिपिएफनि दैदेनगिरि कास्टमोन बायदिया दिनै माने बिथांमोना सैमाफोर बायदि जास्ट सोंबायल' थानो हागोन। बेखिनिखौनो बुंनानै आं फोजोबबाय, गोजोन्थों।